बर' हालामाव माबायदि फुटबलनि जांख्रिखांनाया सोलिदों? चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायनि जे सिमां, बेखौ जाफुंहोनांगौनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै बासुगावआव थानाय बे गसाइगामि जोंफुं गेलेग्रा फोथाराव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट खुंदों। बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गिबियावनो मिरु एबसुनि जानानै आरो बर' हारिनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। नंगौ, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बा माखासे मार्टेर फुटबल टुर्नामेन्ट बेबायदि मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै जोंनि बर' माहारिनि खना खनला जायगाफोराव बेयो मोनसे जावरिखांनाय फैदों आरो बे जावरिखांनायनि फिथाइ हिसाबैनो दिनै फ्राय जोंनि आन्डार 13नि गेलेगिरिफोरा सोरबा सोरबा दिनै मोजां मोजां क्लाब आरो मोजां मोजां एकाडेमि आरो साइ बा गुबुन गुबुन अनुस्थानफोराव दिनै गेलेहैनो मोननायनि जेनाखि खाबु, बेखौ जोङो दिनै नुनो मोनदों। आरो बेबायदिनो बड'फा एफसि आरो बड'फा एफसिनि गेजेरजोंबो बे आन्डार 13नि जिखिनि मोनसे गेलेगिरिफोर, बिथांमोना दिनै स्टेट लिग गेलेबाय आरो स्टेट लिगाव रानार्स आप जादों आरो बिथांमोना दिनै मा होनदों, आइ लिग गेलेनायनिबो मोनसे स्कप आरो खाबुखौ दिनै मोनफैनो हाबाय। थारैनो बे गेलेनाय आरो खुंनाय बिनि गेजेरजों मोनसे थासारि फैबाय जे जोंनि गेजेराव गेलेनाया मोनसे गावनि जिउ राहा फारि दानायनि थाखाय मोनसे राहा जानो हायो आरो गेलेनायजों लोगोसे गावनि देहा, गावनि आखल आरो गावनि बिदा फंबायनि बा गामिनि समाजनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिलायनायनि बियो मोनसे मुलाम्फा जानो हायो आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो बर' हारि दानायावबो बियो मोनसे मदद खालामो। बेनि थाखाय बेखौ गेरेमसा हारि दानायनि मोनसे गुबैथार हाबाफारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो बेखौ जों बयबो मदद खालामलांलायनाया बियो जोंनि बयनिबो बिबान होननानै आं सानो। गोजोन्थों।